बोसोरनिबो फरायहरबाय बेखायनो जोङो दा एकदम नागालेण्ड बर्डारनि हाइवे लामायाव जों दा थांगासिनो दङ आंजों लोगोसे दङ जोङो भरत सिं रामसियारि जोङो दा मोनसे पार्टियाव थांदों आरोखि बे पार्टियानो जाहैबाय आंनि फंबायनि फिसाजो माने आंनि आयं जागोन आरोखि जोङो दा आयंनि बार्थडे माने जोनोम सान फालिदों दा अमा बुथारदों होननाय खोनादों दा जोङो सानैजों बेखौनो जानो होननानै थांगासिनो दङ लोगोसे नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दिनैनि भिडिअआ बिराद जबरदस्त जागोन मानो होनोब्ला जोंनि बर'फ्राबो गोदो नारि हानाय बायदिसिना फालियोमोन आजिखालि बाथौ बिबार जानायनिफ्राय जोंनि बर'फ्राबो सिस्टेमेटिक समायना रमायना बार्थडेखौ फालिसै आर'जजों लोगोसे जोनोम सान फालियो आरोखि लोगोफोर भिडिअआ एसे आप डाउन जादों बाथौ गुदियाव हाइवेबो बांद्राय स्पिड ब्रेकार दं आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो मोनसे स्पिड ब्रेकार मोनबावबाय जों दा थांगासिनो दं लामाखौ देखायना होदो बिथांनो नायग्राफोरनो आरोखि কোনে মোর ছাপ্পন
बेफारिफोरजों थांला आरो बिसोर